Hello students, गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय आरो बे भिडिअ नोंथांमोनजों बे थाखो जियाव थानाय चैप्टार 1 नि मोननैसो गोनां कुइसननि एन्सारफोरखौ नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों आरो बेनि थाखायनो गुबुन मोनसे लाइभ भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबाय आरो बेवहाय जेनेरेल साइन्सनि थांनाय पेपारफोराव थांनाय HSLC पेपारफोराव मा फैदोंमोन बेनि बागै बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोजाङै डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना बे जोंनि वेबसाइट नोंथांमोना नुखानोदों बेवहाय goerleysolution.com बेवहाय थांनानै जों जा होनाय मेटेरियल्स बे PDF आव जा होनाय दङ बेफोरखौ नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेराव थांनानैबो नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय दा गोबाव खालामालासिनो दिनैनि बे क्लासखौ स्टार्ट खालामनोसै दा बेवहाय नेक्स्ट पेजआव दङ दा बे भिडिअ नोंथांमोना खोन्दोसेयाव थानाय रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय बेवहाय थांखांनाय बोसोरफोराव मा फैदोंमोन बेनि बागैसो सोलोंनो हागोन बिदिनो गुबुन खोन्दोफोरखौ लानानै जों गुबुन भिडिअ बानायनाय जागोन आरो बे चैप्टार 1 खौ हानायनि सिगाङावनो थामहिनबा चैप्टार 1 नि जा समानसु रासायनारि समानथाय बेफोरखौ हानायनि सिगाङावनो बेवहाय मोननैसो इम्पोर्टेन्ट फर्मुला होनाय दङ जायखौ आं गोनांथि होननानै सानो आरो बेनिखायनो नोंथांमोननो बेवहाय गिबि पेजआवनो आं बेखौ दिन्थिनानै होनाय जादों आरो बे जाबाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय स' बे जाबाय इम्पोर्टेन्ट बेफोर गासैबो इम्पोर्टेन्ट फर्मुला सडियाम क्लराइडनि फर्मुलाया मा NaCl सडियाम हाइड्रक्साइडनि फर्मुलाया NaOH बेफोर गासैबो इम्पोर्टेन्ट फर्मुला बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा आरो आं नोंथांमोननो बे फर्मुलाखौ दिन्थिनानै होनाय जादों बेनिफ्राय बे सिङाव जाय दंबावो बेबायदि फर्मुला दङ बेखौ नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै उननि समफोराव लिरनानै लानो हागोन बेनिफ्राय बेवहाय गासैबो इम्पोर्टेन्ट फर्मुला दङ जाय फर्मुलाखौ हायोब्ला नोंथांमोना गावबा गावनि सोंलुनि फिननायफोरखौ थामहिनबा समानसु रासायनारि समानथायनि समानसुखौ खालामनो थाखाय बेफोर फर्मुलाखौ गोनांथि जायो बेखायनो बे फर्मुलाफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय जों दा डिसकास खालामनोसै थांखांनाय पेपारफोरनि सायाव आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय गिबि सोंलुआ जाहैबाय बेवहाय नाम्बार 1 आव दङ गाहायनि फिनजाथायनि थाथायनि दिन्थिसिन बाहायनानै मोनसे समानसु रासायनारि समानथाय लिर आरो बेयो फैदोंमोन स्पेशल एग्जामिनेशन बे 2020 नि स्पेशल एग्जामिनेशनाव फैदोंमोन आरो सोंलुफोरा बेबायदि आं सोंलुखौ फरायबाय थालाया बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनखाबाय आरो बे जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन जोंखौ समानसु खालामनो होदों आरो बे समानसुखौ हानो थाखायनो आं नोंसोरनो सिगाङाव जा दिन्थिनाय बे फर्मुलाफोर बेखौ हाग्रोनांगोन दा बेखौ हायोब्लासो नैबे जा बाथ्राजों लिरनाय समानथाय बेखौ बेबायदि खालामनो हागोन बेखायनो आं बेखौ भिडिअनि सिगाङावनो नोंथांमोननो होग्रोनाय जादों बेरियाम क्लराइडनि फर्मुलाया जाहैबाय BaCl2 थिग बिदिनो दङ बेवहाय सडियाम सालफेट बेनि फर्मुलाया जाहैगोन बेबायदि Na2SO4 बेनिफ्राय बिदिनो दङ बेरियाम सालफेट बे जाहैगोन बे फर्मुला आरो बिथिं दङ सडियाम क्लराइड आरो बेवहाय थाथायनि दिन्थिसिननि ओंथिया बेनो जे थाथायनि दिन्थिसिना जाहैबाय जे मुवा मोनसेया थामहिनबा नैबे बेरियाम क्लराइडआ बबे थाथायाव दङ गथा अबस्थायाव दङ ना बेनिफ्राय बे लाव अबस्थायाव दङ दैयारि अबस्थायाव दङ बेखौ जोङो थाथायनि दिन्थिसिन होनानै लिरनांगौ जायो दा बेखायनो बेवहाय AQ नि मिनिंआ जाहैबाय दैयारि जायखौ जोङो बर'आव बुंनो हायो दैयारि दा बे बेरियाम क्लराइडआ जाबाय दैयारि अबस्थायाव थानायनि थाखाय बेखौ जोङो ब्रेकेट होनानै थाथायखौ दिन्थिनाय जादों बेनिफ्राय बेबायदि दङ दा बे भिडिअनि गेजेरजों बांद्राय बेफोरनि डिटेल्सखौ एक्सप्लेनेसन खालामनाया गोब्राब बेनि बागै एक्सट्रायै मोनसे बे खोन्दोनिनो प्लेलिस्ट बानायखानाय दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायफिननानै लानो हागोन बेवहाय माबोरै बेलेन्सिं खालामनाय जायो बेनि बागैबो मोजाङै डिसकास खालामखानाय दङ जायफोर फरायसा बिथांमोना बेफोरखौ नायाखै बिथांमोना बे खोन्दो 2 नि चैप्टार 1 नि बे प्लेलिस्टआव थांनानै भिडिअखौ एसे नायफिननो नाजा बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय कुइसन नाम्बार 2 आ दङ बेवहाय कुइसन नाम्बार सोंलुआ जाहैबाय बेवहाय मा जायो जेब्ला दैलाव हाइड्रक्लरिक एसिड सोरनि गुन्द्राफोराव दाजाबनाय जायो समानसु रासायनारि समानथाय लिर बेबो जाबाय स्पेशल एग्जामिनेशन 2020 आव फैदोंमोन आरो बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन जेब्ला दैलाव हाइड्रक्लरिक एसिडखौ सोरनि गुन्द्राफोराव दाजाबनाय जायो अब्ला आयरन क्लराइड आरो हाइड्रोजेन गेस सोमजियो
समानसु रासायनारि समानथाय बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नुनो मोनखाबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय क्वेश्चन नम्बर 3 आरो बे क्वेश्चन नम्बर 3 आबो नोंथांमोननि बे स्पेशल एग्जामिनेशनाव फैनाय गासैबो थांखांनाय पेपारफोरनिनो बेनिफ्राय बेवहाय दङ गंसे फुदुंग्रा हासुङाव 2 ग्रामसो लेड नाइट्रेटनि पाउडार ला आरो बेखौ अर सालायाव फुदुं नोंनि नायबिजिरनायाव समानसु रासायनारि समानथायजों बेखेव फिनजाथाया मा रोखोमनि रासायनारि समानथायनि सिङाव गोग्लैयो दा बेबायदि सोंलु दङ आरो बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन आरो नैबे सोंलुफोरखौ नोंथांमोना फरायाव थानाय सोंलुफोराव नागिरब्ला मोननाय नङा बे जाबाय मावफारिनिफ्राय फैदों बेखायनो जों मावफारिखौबो नोजोर होनांगौ मावफारिनिफ्रायबो गोबां सोंलु बानायनाय फैयो दा नैबे जाबाय मावफारियाव दङ बे कुइसना बे कुइसन मावफारिखौनो कुइसन बानायनानै दिखांना होनाय जादों दा बेनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन मुगा गाबनि खफ' ओंखारनाय नुनो मोनगोन बे खफ'आनो जादों नाइट्रजेन डाइअक्साइड फिनजाथाया जाहैगोन बेबायदि बेनिफ्राय आरो बे नैबे जा फिनजाथाय बे फिनजाथायनि रोखोमा माबायदि बेखौ लिरनो होदों बे फिनजाथाया बायस्रानाय फिनजाथायनि सिङाव गोग्लैयो दा जोङो समानथायखौ नुब्लानो हमनो हानो नांगोन बबे बायस्रानाय गोग्लैयो बबे बायस्रानाय गोग्लैया बेनिफ्राय दा बे कुइसन नम्बर 3 खौ जुदि हाया दा बेनि थाखायबो गुबुन मोनसे अर होनाय दङ बेखौ नङाब्ला गुबुन मोनसेखौ लिरनो नांगौ आरो बे गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय गुफुर सिलभार क्लराइड साननि गुफुर सोराङाव लाखिब्ला मा जाथाय जायो साननि सोलायनायखौ रासायनारि समानथाय लिर बे रासायनारि फिनजाथायनि रोखोमखौ मख' दा बेबो स्पेशल एग्जामिनेसनाव फैनाय 3 मार्क्स दङमोन बेनिफ्राय बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन नोंथांमोना नुनो मोनखाबाय गुफुर सिलभार क्लराइडखौ साननि गुफुर सोराङाव लाखिब्ला फुरगेव जालाङो बे सोरांजों सिलभार क्लराइडखौ सिलभार आरो क्लरिनसिम बायस्रानायनि थाखाय जायो आरो बेनि रासायनारि समानथाय बेबायदि जाहैगोन आरो बे रासायनारि समानथायनि रोखोमा जाहैगोन दुंसोबग्रा फिनजाथाय स' जेरै सोंदों बिदि एन्सारफोरखौ लिरब्लानो नोंथांमोना मार्क मोनगोन जे 3 मार्क्स दङ बेबायदि 3 मार्क्सखौ साननानै नोंथांमोना गोबां एक्सप्लेनेसन खालामनाय गोनांथि गैया जेरै सोंदों बिदि फिननाय लिरब्लानो नोंथांमोना फुल मार्क्सखौ मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नम्बर 5 आरो बे कुइसन नम्बर 5 आव दङ केलसियाम अक्साइडआ दैखौ गोख्रोङै फिनजाथाय जानानै गोथै सुनै स्लेग लाइम केलसियाम हाइड्रक्साइड सोमजिहोयो बे फिनजाथायनि रासायनारि फिनजाथाय लिर आरो फिनजाथायनि रोखोमखौ मख' बेबो फैदोंमोन HSLC 2020 आव आरो बेवहाय दङ गासै 1 मार्क दंमोन फिनजाथाया जागोन बेबायदि आरो बेयो जाहैबाय अरजाबनाय फिनजाथायाव गोग्लैयो अरजाबनाय फिनजाथाय माखौ बुङो बेखौ नोंथांमोना बे चेप्टारनि प्लेलिस्टआव थांनानै नायहैब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना दङ बेबायदि बेनिफ्राय कुइसनफोरखौ आं फरायथिबाय थालिया बेनिफ्राय बे नैबे जा सोंलु 1 नाम्बारनि 6 नि 1 नि जा सोंलु बे सोंलुआ फैदोंमोन 2018 आव फैदोंमोन आरो बेनिफ्राय बे गासैबो 2020 आवनो फैदोंमोन आरो गुबुन फारसेथिं नैबे जा 1 नाम्बार बे 2080 आव फैनाय बेनिफ्राय बिनि फिननाया बेबायदि जाहैगोन दा फिननाया जाहैबाय बेबायदि बे गोजौनि जा बे मोननै कुइसननि समानथाय बेबायदि जाहैगोन नोंथांमोना नुनो मोनखाबाय आरो समानसुखौ माबोरै खालामनांगौ बेखौ जुदि मोनथियाब्ला बे चेप्टार 1 नि प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना समानसुखौ माबोरै खालामनो नांगौ जायो बेनि बागै स्टेप बाय स्टेप होखानाय दङ बेखौ नोंथांमोना थांनानै नायफैनो नाजा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 7 नाम्बार मोनसे मुवा x नि गलिलावखौ गुफुर गाब होनायाव बाहायनाय जायो बे जाहैबाय 1 नाम्बार कुइसन बेनिफ्राय 2 नाम्बार दङ बे जाबाय लेखायाव दंखायो नोंसोरना बेनिफ्राय 2020 आव फैदोंमोन आरो बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन x मुवानि मुङा केलसियाम अक्साइड गोरान सुनाय बेनि फर्मुलाया जाहैबाय CaO आरो 2 नाम्बार बे 2 नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन जे जेब्ला नैबे x गुदि मुवाखौथ' जों मिथिबाय केलसियाम अक्साइड होननानै आरो बे केलसियाम अक्साइडजों जेब्ला दैया फिनजाथाय जाहैगोन अब्ला केलसियाम हाइड्रक्साइड सोमजियो आरो बे सोमजिनाय रासायनारि फिनजाथायखौ लिरनो होदों बेखायनो रासायनारि फिनजाथाया जाहैगोन बे केलसियाम अक्साइडजों जेब्ला दैया फिनजाथाय जायो अब्ला बे गोथै सुनाया सोमजियो गोरान गोथै सुनाय केलसियाम हाइड्रक्साइडबो जोङो बुंनो हायो बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार बी बेनिफ्राय बेवहाय सोंलुआ दङ गाहायनि फिनजाथायाव अक्सिजेन आरो अक्सिगार मुवाफोरखौ सिनायथि खालामनो होदों बेनिफ्राय कुइसना जाबाय बे CuO बेनिफ्राय H2 दङ Cu आरो H2O
बेनिफ्राय दा बे गोजौनि नैबे जा रासायनारि समानथाय बे रासायनारि समानथायाव बबे अक्सिजाम मुवा आरो बबे अक्सिगार मुवा बेखौ लिरनो होदों आरो जों मोनथिगौ जे अक्सिजाम मुवा माखौ बुंनाय जायो अक्सिजाम मुवाया जाबाय अक्सिजेन अरजाबनाय बेखौनो अक्सिजाबनाय मुवा बुंनाय जायो आरो गुबुन फारसेथिं अक्सिगारनाय मुवाया जाहैबाय अक्सिजेन एंगारनाय बेखौनो अक्सिगारनाय मुवा बुंगोन बेनिफ्राय दा बे जा नैबे रासायनारि समानथाय बेखौ जों नायनानै नुबायदि बेवहाय H2 बे H2 नि लोगोआव फिनजाथाय जाखांनायनि उनाव अक्सिजेना अरजाबदों बेखायनो अक्सिजाबनाय मुवाखौ जोङो H2 खौ लिरनो हायो आरो बेवहाय CuO बेनिफ्राय अक्सिजेना गोमादों फिनजाथाय जाखांनायनि उनाव बेखायनो बेवहाय अक्सिजेन गारनाय मुवाया जाहैबाय CuO बेखौ लिरनो नांगोन बेनिफ्राय दा बेखौ हायाब्ला गुबुन मोनसे सोंलु दङ बे सोंलुआ जाहैबाय बेबायदि बेवहाय दङ मोनसे गोजों मुवा गाब गोनां गुदि मुवा X खौ बाराव फुदुंनायाव गोसोम गाबनि जाबाय गुदि मुवा X नि मुं आरो सोमजिनाय गोसोम गाबनि खौसेनि मुंखौ लिर बेबायदि दङ बेनिफ्राय बेनि जा बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन गुदि मुवा X नि मुङा कपार आरो सोमजिनाय गोसोम गाबनि खौसेनि मुङा जाहैगोन कपार अक्साइड बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बे कुइसना जाहैबाय सोरजों बानायजानाय बेसादफोराव गाब फुननो गोनां जायो मानो 2020 आव फैदोंमोन आरो बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन नोंथांमोना बेखौ नुखाबाय आं फरायबाय थालायला बे कुइसननि फिननायखौ बेनिफ्राय नेक्स्टआव दङ कुइसन नाम्बार 9 बे जाबाय जाखानाय फिनजाथायनि मोनसे बिदिन्थि हो बे जाबाय 2019 आव फैदोंमोन आरो बे फिनजाथायनि बिदिन्थिया बेबायदि जाहैगोन नोंथांमोना नुनो मोनबाय बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 10 आरो बे कुइसन नाम्बार 10 आव मा सोंदों बे जाबाय मावफारिनिफ्राय फैदों बे कुइसना गंसे आनजाद दासुङाव 3 मिलिलिटारसो सडियाम सालफेट गलिलावला गुबुन गंसे आनजाद दासुङाव 3 मिलिलिटारसो बेरियाम क्लराइड गलिलावला मोननैबो गलिलावखौ मिसायदेर आरो गाहायाव होनायफोरनि फिननाय लिर नाम्बार ए आव दङ बेबायदि कुइसन नाम्बार बि आव दङ बेबायदि दा बे मोननै सोंलुनि फिननाया नोंथांमोना नुनो मोनखाबाय बेनि फिननाया माबायदि जागोन बेनिफ्राय बेवहाय ए नाम्बाराव दङ आनजादनि नायबिजिरनायनिफ्राय दैयाव गुलि गुफुर मुवा सोमजिनायखौ नुनो मोनगोन बे सोमजिनाय गुलि मुवाखौ गोदि जनाय बुंनाय जायो आरो बे जा बि नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन रासायनारि फिनजाथायखौ लिरनो होदों दा रासायनारि फिनजाथाया बेबायदि जाहैगोन आरो जोङो रासायनारि फिनजाथायखौ नायनानै नुबायदि नैबे रासायनारि फिनजाथाया नैफान जायखारनाय फिनजाथायाव गोग्लैयो फिनजाथायनि रोखोमखौ मुंख'नोदों बेखायनो जों बेवहाय नैफान जायखारनाय फिनजाथायखौ लिरनाय जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 11 बे कुइसन नाम्बार 11 आव दङ अक्सिजेन मोननाय एबा खोमानाय बुंफोरथि होनानै गाहायनि बिदाबफोरनि मोनसे बिदिन्थिजों बेखेव बे जाबाय 2019 आव फैदों अक्सिजाबनाय माखौ बुङो अक्सिगारनाय माखौ बुङो बेखौ बुंफुरलु होग्रोनांगौ होखांनायनि उनाव बिदिन्थिखौ लिरनो नांगौ थ' बेखायनो अक्सिजाबनाय माखौ बुङो बेखौ जों गिबियाव लिरग्रोबाय जे मोनसे फिनजाथाय जानाय समाव मोनसे मुवायाव अक्सिजेन मोनोब्ला बेखौ अक्सिजाबनाय बुंनाय जायो आरो बिनि बिदिन्थिया जाहैगोन बे कपारजों अक्सिजेना अरजाबबाय कपार अक्साइड सोमजिबाय गुबुन फारसेथिं अक्सिगारनाय माखौ बुङो बेखौबो जोङो बेबायदि फोरमायनो हायो मोनसे फिनजाथाय जानाय समाव मोनसे मुवाया अक्सिजेनखौ खोमायोब्ला बेखौ अक्सिगारनाय बुंनाय जायो आरो बेनि बिदिन्थिया जाहैगोन बेबायदि दा बेवहाय जोङो नुदों जे नैबे समानथायाव कपार अक्साइडनिफ्राय बेवहाय अक्सिजेना गोमादों आरो बे कपारा बेबायदि आलादायै जाहैबाय आरो हाइड्रजेनजों अक्सिजेना अरजाबहैदों दा बे जाहैबाय अक्सिगारनायनि बिदिन्थि गुबुन फारसेथिं बेवहाय बि नाम्बाराव दङ बाराव सावनायनि सिगां दोंसे मेगनेसियाम फिटाखौ मानो साखोन सिखोन खालामनाय जायो बे जाबाय 2019 आव फैदोंमोन आरो बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन नोंथांमोना बेखौ नायनानै लादो बे स्क्रिनाव जा नुबाय बेनो जागोन एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 12 बे कुइसन नाम्बार 12 आव दङ बेखौ गेबें फिननायखौ सायख'नो होदों जोङो बेवहाय नुब्लानो मोनथिनांगोन बे अपसनफोरनि मादाव बबेया बेवहाय राइट अपसन जाहैगोन आरो बे जा नैबे सोंलु बे सोंलुआ 2018 आव फैदों आरो 2016 आवबो फैदों दा बेवहाय नैबे जा सोंलु बे सोंलुनि बेवहाय गेबें फिननाया जाहैगोन जायखारनाय फिनजाथाय माखौ बुङो बेखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायफिननो नाजादो बेनिफ्राय कुइसन नाम्बार 13 बेवहाय कुइसन नाम्बार 13 आ दङ बेवहाय सोंलुआ जाहैबाय बेखौ रासायनारि समानथायजों लिर आरो बेफोरखौ समानसु खालामनो होदों नाम्बार ए आव दङ बेबायदि नाम्बार बि आव दङ बेबायदि बे नाम्बार ए नि जा सोंलु बे 2016 आव फैदोंमोन बेनिफ्राय नाम्बार बि आव जा थानाय सोंलु बे जाहैबाय 2015 आवबो फैदोंमोन गुबुन फारसेथिं
बे गासैबो बे ए आरो बी बे मोननैबो 2018 आव फैनाय कुइसन बेनिफ्राय दा बे मोननै कुइसननि एन्सारा जाहैगोन बेबायदि जोङो गिबियावनो बेबायदि लिरबाय हाइड्रोजेन गेस नाइट्रोजेन गेसजों फिनजाथाय जाबाय फिनजाथाय जानायनि उनाव बेबायदि जाय दा एसे गुजुनाय जाबाय थादों थान्दा बोथोर जायखिजाया आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों एसे कमेन्ट्सआव हरदो बेनिफ्राय नेक्स्ट सोंलु जाहैबाय बे गोजौनि जा समानथाय बे समानथायखौ जोङो समानजों खालामब्ला बेबायदि जागोन आरो नोंथांमोना नैबे जा सोंलु बे सोंलुखौ डाइरेक्टलि बेयावबो लिरनानै होनो हागोन बेनिफ्राय बेबायदि लिरफिनाबाबो डाइरेक्टलि मोनसे लाइनावबो नोंथांमोना समानसुखौ खालामनानै होनो हागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नैबे जा सोंलु बे सोंलुनि फिननाय बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ फैबाय बेवहाय 14 नम्बराव दङ दुंखांग्रा फिनजाथाय आरो दुंसोग्रा फिनजाथाय बुङोब्ला मा बुजियो बिदिन्थि हो दा बे जाबाय 2018 आव फैदोंमोन गुबुन फारसेनो 16 आव फैनाय बे सोंलुआ दा बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन दा फिननायफोरखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो जोबोर इजि फिननायफोरा एसे बुजिब्लानो फरायब्लानो बुजिगोन बेनिफ्राय बिदिन्थिफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आरो बिदिन्थिखौ गोसोआव लाखिनायाव एसे उसुबिदा जायो बेखायनो नायफिननाय हुदा खालाम बे जाहैबाय रिएक्सनफोरखौ समानथायफोरखौ जोङो थाब थाब बावगारो जुदि नायफिनबाय थायाब्ला बेखायनो बेफोरखौ नायफिननाय हुदा खालामनांगौ बेनिफ्राय दा नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय कुइसन 15 दङ सोंलुआ जाहैबाय बेबायदि नाम्बार एआव दङ सोरनि बेसादाव गाबनि थोरफो होनाय जायो मानो आरो बेवहाय बिआव दङ थाव आरो मेजेम थानाय जामुंखौ नाइट्रोजेन गेसजों आबुं खालामना लाखिनाय जायो मानो बे जाबाय 2018 आव फैदोंमोन आरो बे मोननै सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन गाबा अक्सिजेन हेंथा हिसाबै खामानि मावो आरो सोरनि आइजेंखौ जामख'नायनिफ्राय रैखाथि होयो बे सोरनि मुवा आरो सिदोमा बारनि गेजेराव होथेग्रा हिसाबै खामानि मावो गुबुन फारसेथिं बे बिनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन अक्सिजेन जामनायनिफ्राय होबथानो थाखाय थाव आरो मेजेम थानाय जामुंखौ नाइट्रोजेन गेसजों आबुं खालामनाय जायो बेबायदि जाहैगोन दा बे जाबाय 15 नम्बरनि सोंलुनि फिननाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नेक्स्ट कुइसना जाहैबाय 16 नम्बर मा जायो जेब्ला गुरै हाइड्रक्लरिक एसिडखौ आयरन फिथोराव होदेरो दा बेवहाय ए बि सि डि बे मोनब्रै अपसनफोर दङ बे मोनब्रै अपसनफोरनि मादाव बबे मोनसेया गेबें फिननाय बेखौ सायख'नो नांगौ आरो बे जाबाय 2017 आव फैदोंमोन आरो बे जा सोंलु बे सोंलुनि फिननाया जाहैगोन ए नाम्बार हाइड्रोजेन गेस आरो आयरन क्लराइड सोमजियो बेखौ लिरनो नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट 17 नम्बराव दङ बेवहाय 17 आव नोंथांमोना नुनो मोनदों गाहायनि फिनजाथायफोरनि थाखाय मुवानि थासारि सिन होनानै मोनसे रासायनारि समानथाय लिर बे जाबाय 2017 आव फैदों आरो बे जाबाय सोंलुआ बेबायदि बाथ्राजों लिरनाय समानथाय दा बाथ्राजों लिरनाय समानथायफोरखौ हानो थाखाय गिबियावनो फर्मुलानि गोनांथि जायो फर्मुलाखौ हाग्रोनांगौ आरो बे जा समानथाय बे समानथायनि एन्सारा जाहैगोन बेबायदि नोंथांमोना नुनो मोनखाबाय बेखौ बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेखौ जुदि हायाब्ला बे सोंलुखौ हायाब्ला थामहिनबा नैबे जा समान सोदोबजों लिरनाय समानथाय बेखौ हायाब्ला गुबुन मोनसे बेवहाय होनाय दङ दा बेखौ नोंथांमोना लिरनो हायो बेनिफ्राय दा बेनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन नोंथांमोना नुनो मोनबाय बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 2018 आरो बे जाहैबाय सोंलुआ बे गोजौनि फिनजाथाया मोनसे बिदिन्थि बेखौबो गेबें फिननायखौ सायख'नो होदों 2016 आव फैदों आरो 2018 आव फैनाय बे सोंलुआ दा बेखौ जोङो समानथायखौ नायब्लानो मोनथिखायो बे जाबाय अपसन सि नि कारेक्ट एन्सार जागोन अपसन सि आ बे जाबाय जायखारनाय फिनजाथायनि बिदिन्थि जायो बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नम्बर 19 बेवहाय सोंलुआ सोंदों सिना हानि थोरसियाव 1 ग्राम कपार गुन्दा लानानै फुदुंनाय जायोब्ला मा जायो बे ए नाम्बाराव दङ कपार गुन्दानि गाबा मा जागोन बि नाम्बाराव दङ गोजौनि फिनजाथायनि मोनसे समानसु रासायनारि फिनजाथाय लिर 2016 आव फैदों बेयो बेनिफ्राय बेवहाय दङ ए नाम्बाराव दङ कपार गुन्दानि गाबा गोसोम जागोन जेब्ला बेखौ जोङो सिनानि थोरसियाव कपार गुन्दा फुदुंनाय जायो अब्ला कपार गुन्दानि गाबा बे गोसोम कालारनि जागोन आरो बेनि जा समानथाय बे समानथाया बेबायदि जागोन रासायनारि फिनजाथाया कपार प्लास अक्सिजेन बिदुं होबाय बिदुं होनायनि उनाव बेबायदि सोमजिगोन कपार अक्साइड बेनिफ्राय नेक्स्टआव
20 नाम्बाराव दङ 20 नाम्बारनि सोंलुआ जाहैबाय दा गिबि जा सोंलु बे सोंलुखौ हायाबा बेखौ लिरनो नांगौ आरो बे जाबाय मोनसे रासायनारि समानथाय खालामनो होदों समानसु खालामनो होदों बेवहाय जा नुदों नोंथांमोना ए नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुआ 2018 आव फैदों आरो बेवहाय बी नाम्बाराव जा फैनाय बे जाबाय 2016 बे मोननै सोंलु ए बी सी 2016 आव फैनाय आरो बे मोननैनि जा रासायनारि समानसु बे जाहैगोन बेबायदि बेवहाय नुदों नोंथांमोना बेनिफ्राय नेक्स्ट 21 आव दङ 20 नाम्बाराव दङ बेबायदि गंसे बिकाराव 2 ग्राम केलसियाम अक्साइड ला बिकाराव लासै लासै दै हो गाहायाव होनायफोरनि फिननाय लिरनो होदों 2017 आव फैदों बे सोंलुआ बेनिफ्राय बेवहाय ए नाम्बाराव दङ बिदुङा माबायदि सोलायगोन आरो बी नाम्बाराव दङ गोजौ होनाय बिबुंथिनि मोनसे रासायनिक फिनजाथायखौ लिरनो होदों दा ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन गोबां बिबांनि बिदुं हगारगोन आरो बी नाम्बाराव दङ बेबायदि गोजौआव होनाय बिबुंथिनि मोनसे रासायनिक समानथाय बेबायदि जाहैगोन नोंथांमोना नुनो मोनखाबाय केलसियाम अक्साइडजों जेब्ला दैखौ फिनजाथाय जाहैयो अब्ला केलसियाम हाइड्रक्साइड सोमजियो थामहिनबा गोथै सुनै सोमजियो जों सिगाङावबो मोनबोदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय कुइसन नाम्बार 22 दङ बायस्रानाय फिनजाथायखौ मानो अरजाबनाय फिनजाथायनि उल्था बुंनाय जायो मोनफ्रोमनोबो फिनजाथायनि मोनफानि समानथाय लिर बेवहाय 2015 आव फैदों आरो बे जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन जोङो मोनथिगौ जे आं बेखौ नोंथांमोना फरायना लाब्लानो जाबाय दा बयबो बुजिखाबाय जानांगौ बायस्रानाय फिनजाथाया मा बायस्रानाय फिनजाथाया जाहैबाय मोनसे फिनजाग्रा मुवा थागोन आरो बे फिनजाग्रा मुवाया बायस्रानानै मोननै एबा बेनि बांसिन फिनजाथाय मुवा सोमजियो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों बे जाबाय मोनसे फिनजाग्रा मुवा आरो बे फिनजाग्रा मुवाखौ जेब्ला जोङो बिदुं होगोन बिदुं होनायनि उनाव बेयो बायस्रागोन बेबायदि बायस्राहैबाय आरो बेखायनो बेखौ बायस्रानाय फिनजाथाय बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्टआव बेवहाय अरजाबनाय फिनजाथायखौ जों बयबो मिथिगौ जे अरजाबनाय फिनजाथायाव मा जायो मोननै बेबायदि मुवा थागोन बेनिफ्राय बेयो फिनजाथाय जाखांनायनि उनाव जेब्ला मोनसेल' बेबायदि फिनजाथाय मुवा सोमजियो अब्ला बेखौ जोङो बुंनो हायो अरजाबनाय फिनजाथाय दा बेखायनो बे रासायनारि फिनजाथायखौ जोङो उल्था होननानैबो बुंनाय जायो बायस्रानाय फिनजाथायखौ अरजाबनाय फिनजाथायनि उल्था बुंनायनि जाहोना बेबायदिनो दा बेनिफ्राय नेक्स्ट 23 आव दङ नेक्स्ट सोंलुआ बेबायदि कुइसन नाम्बार 23 बेवहाय नुदों नोंथांमोना सिना खुरैयाव 2 ग्राम सिलभार क्लराइड ला आरो सान्दुङाव दोन बेवहाय ए बी सी मोनथाम कुइसन होनाय दङ आरो बे मोनथाम सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन सिलभार क्लराइडनि गाबा साननि सोराङाव फुरगेव जालाङो आरो बे बी नाम्बारनि सोंलुनि फिननाया नोंथांमोना बेखौ मिन्थिनांगोन जे बेवहाय मोननै जोङो जायखिजाया मोनसे लिरब्लानो जाबाय जे नैबे जा समानथाय बे समानथाया बबे रोखोमनि फिनजाथाय बेखौ लिरनो होदों नोंथांमोना जायखिजाया दुंसोग्रा फिनजाथायखौबो लिरनो हायो दुंसोग्रा फिनजाथाय माखौ बुंनाय जायो जाहोना जाबाय नैबे जोङो जा सिलभार क्लराइड बेखौ बायस्रा होदों साननि सोरां लानानै बेखायनो बेखौ जोङो दुंसाबग्रा फिनजाथाय बुंनो हायो गुबुन फारसेथिं जोङो बेखौ बायस्रानाय फिनजाथाय बुंनाय जायो मानि थाखाय जे नैबे जा सिलभार क्लराइड बेखौ जोङो बायस्रा होदों मोनसेया मा जाहैदों बेवहाय मोननै जोङो फिनजाथाय मुवा मोननाय जादों बेखायनो जोङो बेखौ बायस्रानाय फिनजाथाय बुंनो हायो दुंसोग्रा फिनजाथाय बुंनो हायो जायखिजाया मोनसे लिरबानो बेनि फिननाया गेबें जाहैगोन बेनिफ्राय दा बेखौ हायाब्ला आरो बेनि जा सी नाम्बारनि सोंलुनि जा फिननाय बेथ' बेबायदि जाहैखागोन रासायनारि फिनजाथायखौ लिरनो होदों बेनिफ्राय बेखौ हायाब्ला 24 बेखौ लिरनो नांगौ आरो बे सोंलुआ बेबायदि बेवहाय दङ गाहायनि बुंथिनायफोरखौ रासायनारि समानथायजों लिर आरो बिसोरखौ समानसु खालामनो होदों दा सोंलुआ बेबायदि आरो बेनि जा एन्सारफोर बेबायदि जाहैगोन बेवहाय दङ आरो बी नाम्बार दङ सी नाम्बार सोंलुफोरा बेबायदि 2018 आव फैदोंमोन नैबे जा सी नाम्बार सोंलु आरो बे सोंलुफोरनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय बेवहाय दोङो ए नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुआ बेबायदि जाहैगोन नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गासैबो केमिस्ट्रियाव बेखौ गोसोआव लाखिनांगौ फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो हाब्लासो बेफोरनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायफोरखौ गेबेङै लिरनो हागोन बेनिफ्राय बी नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि आरो सी नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन स' बेखिनियानो जाहैबाय थांखांनाय HSLC आव फैनाय मोननैसो गोनां सोंलु आरो फिननायफोर आरो बेवहाय जोङो नोंथांमोनजों डिसकास खालामबाय जे 2021 निफ्राय हमनानै 2015 सिमहालागै नैबे सेप्टाराव बे खोन्दोसे साइन्सनि बेखौ जोङो मा फैदोंमोन बे भिडिअआव नोंथांमोना मोननो हाबाय आरो साबेसे फरायसाया मोजाङै बुजिनो हाखो एबा माबाफोर
डाउटफोर दङ नामा बेखौ सोंहरनो नाजादो। बेनिफ्राय आरो बेनि जा सोंलुनिफोर जा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो हाबाय, बेनि PDF खौ नोंथांमोना नांगौब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव WhatsApp नाम्बारनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ, बेखौ थांनानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामब्ला बेनि PDF खौबो मोननो हागोन। बेनिफ्राय दा लाइफआव गोबां खम स्टुडेन्टफोरा एटेन्ड जाहैदों। दा जोंनाव मोनसे सानखांनाय फैयो जे दासिमबो मानो बेबायदि भिउ जाया। जों गोबां बा हिन्दी बा इंलिश बा गुबुन गुबुन जोङो रावनि भिडिअफोरखौ नायोब्ला जोङो नुनो थाङो जे बिसोरनाव गोबां स्टुडेन्ट दङ नामा, बा जोंनि बर' स्टुडेन्टफोरा फरायनायखौ गारबाय नामा बेबायदि सानफ्लाङो। स' नोंथांमोना जायखिजाया जोंखौ सापर्ट खालाम आरो जोंबो नाजालांबाय थागोन। बेनिफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनजों बेबायदिनो लाइभआव फैफिनगोन गोदान मोनसे चेप्टार लानानै। थेंक इउ फर वाचिं।